बुराना हेलो गाइस नै इंग्लिश मीडियामाव रिजाल्ट नायग्राफोरखौ लांफैदां नै ओइलाय फैगासिनो दं Clarence School kochugaon jauh tanan nahi hor हागासिनो दंसो थाबै थाबाय ओमफ्राय ओजोंनि गासिबो दंजोबा हाबाब गसंना नाहरबावबा गैया आइ बिफांनाव हबै गाव गाहाय जिरायना थादों नोंसोर सासे सिगां जिरायना बिमल दाबा बियो गायसो ना ओमफ्रायलाय आंनो जिरायदों जों लागो बास स्टेन्ड बियो मानसि नेफैदां मेन र'डआव खारनो हाला नालाय टट'आ बेखायनो गारि नेफैदों आङो फैदो जों लागो बास स्टेन्ड बियो मानसि नेफैनाया सासे मोनबायबो लाइक हर कमेन्ट हर शेयार हर लोगोफोर जौगालांनो हानाय बायदि बाब मोसौआबो गेजेराव खोथा गोनांलाय